खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 2025 मायथाइनि 22 नबेम्बरनि साना गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो सोरखौ सांग्रां थानांगोन फैयै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि, दिनैनि साना मोजां जागोन। मावख'आ खामानिनि बोजों बांनो हागौ, जायनि थाखाय अभारटाइम खालामनो गोनां जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खाथि सोमोन्दोनि सोरबा सुबुंनिफ्राय बेबादि बोसोन मोनगोन जाय नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। बिमाया दिनै माबा मोनसे गोदै बानायनो गथ'फोरखौ जाहोनो हायो। न'नि गेदेरफोरनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि, दिनै मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि मावनायफोरनि बाख्नायनाया मानसिफोरनि गेजेराव मोदोमनाय जाना थागोन। नोंथाङा जाफुंसार जानायनि फारसे आरोबाव आगानसे आगान लागोन। फरायसाफोरा मोनसे आयदानि सायाव गावारि महरै सानब्ला मुलाम्फा जागोन। कस्मेटिक फालांगिरिफोरा गोबां मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिफानिफ्राय माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबु मोनगोन। गोजाम मुवाखौ मोननानै गोसोआ खुसि जागोन। मिथुन राशि, दिनै नोंथाङा खाफालनि आबुं हेफाजाब मोनगोन। लोगो फालांगिखौ दावगाहोनो थाखाय बानायनाय स्किमफोरा मुलाम्फा होगोन। लोगोफोरजों रायज्लायनायाव नोंथाङा मोजां सम मोनगोन। नखरनि बाथ्राफोराव बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बेंकआव खामानि मावनाय सुबुंफोरनि खामानिखौ थाबैनो फोजोबनाय जागोन। मोजां मोनज्लायग्राफोरा जयै सम हगारगोन। कर्क राशि, दिनै नोंथाङा खाफालनि आबुं हेफाजाब मोनगोन। फालांगि दावगाहोनो थाखाय बानायनाय स्किमफोरा मुलाम्फा होगोन। लोगोफोरजों रायज्लायनायाव नोंथाङा मोजां सम मोनगोन। नखरनि बाथ्राफोराव बैसोगोराफोरनि हेफाजाबाव मोनगोन। बेंकआव खामानि मावनाय सुबुंफोरनि खामानिखौ थाबैनो फोजोबनाय जागोन। मोजां मोनज्लायग्रा लोगोफोरा जयै सम हगारगोन। सिंह राशि, दिनै नोंथाङा खाफालनि आबुं हेफाजाब मोनगोन। फालांगिखौ दावगाहोनो थाखाय बानायनाय स्किमफोरा मुलाम्फा होगोन। लोगोफोरजों रायज्लायनायाव नोंथाङा मोजां सम मोनगोन। नखरनि बाथ्राफोराव बैसोगोराफोरनि हेफाजाबाव मोनगोन। बेंकआव खामानि मावनाय सुबुंफोरनि खामानिखौ थाबैनो फोजोबनाय जागोन। मोजां मोनज्लायग्रा लोगोफोरा जयै सम हगारनो हागोन। कन्या राशि, दिनै नोंथाङा खाफालनि आबुं हेफाजाब मोनगोन। फालांगिखौ दावगाहोनो थाखाय बानायनाय स्किमफोरा मुलाम्फा होगोन। लोगोफोरजों रायज्लायनायाव नोंथाङा मोजां सम मोनगोन। नखरनि बाथ्राफोराव बैसोगोराफोरनि हेफाजाब मोनगोन। बेंकआव खामानि मावनाय सुबुंफोरनि खामानिखौ थाबैनो फोजोबनाय जागोन। मोजां मोनज्लायग्रा लोगोफोरा जयै सम हगारगोन। तुला राशि, दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। सिगाङाव बानायनाय फिसा फिसौ खामानिफोराबो मोजां फिथाय होगोन। फिसा फिसौ जाफुंसारनायफोरा मोनलांबाय थागोन। मावख'आव खामानि मावनाय समाव नोजोर लाखि। नोंथाङा बे बिबानखौ सोलोजों मावफुंनो हागोन। सम्पथि फालांगिरिफोरा मुलाम्फा जागोन आरो रां थाबथागोन। वृश्चिक राशि, गथ'फोरा गावनि केरियाराव मोजां खौरां मोननो हायो। गेदेरफोरनि बाथ्राखौ गोसो होना खोनासं, मुलाम्फा जागोन। लाइमोनफोरा मोजां साख्रि मोननायनि सम्भावना दं। फालांगियाव दावगानायनि सम्भावना दं। राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोजाम खामानिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। जुदि नोंथाङा इलेक्ट्रिक बेसाद बायनो लुबैयो अब्ला बेयो मोनसे मोजां सम। धनु राशि, साना जोबोद मोजां जागोन। गावनि जिउ राहाखौ जौगाहोनो थाखाय खस्थ' खालामनाया फिथाय होगोन। गथ'नि जाफुंसारनाया न'आव गोजोननायखौ बांहोगोन। मोनाबिलियाव नोंसोर गावनि लोगोरिजों मोजां सम मोनगोन। गथ'फोरा गाव गावनि बिमाखौ मदद खालामगोन। सावस्रिया मोजां जागोन। मकर राशि, नोंथाङा फोथाराव जाफुंसार जागोन। नखरनि बाथ्राफोरा सिरि था। फिथाइया नोंथांनि फारसे जागोन। बिदा फंबायफोरा खामानियाव मदद बिनो हायो। समाजाव मान सनमान बांगोन। मेडिकेल फरायसाफोरखौ बैसोगोराफोरनि हेफाजाबाव मोनगोन। गोनां लेखा बिलाइफोरखौ जोथोन ला। सावस्रिनि थाखाय माखासे खामानिफोरा थाद'नो हागौ। कुम्भ राशि, मावख'नि लोगो आरो देरसिन सुबुंफोरा नोंथांनि दिन्थिफुंनायजों खुसि जागोन। गोनांथार हाबाफोरा गोरलैयै मावफुंजागोन। बिफानो होनाय माबाफोर हाबाफोरा मोजाङै मावफुंजागोन। फार्निचार फालांगिरिफोरा
गोबां मुलाम्फा जागोन। नोंथांनि बे आखुजों नखरनि बयबो खुसि जागोन। गथ'फोरा फुथुलाखौ लानो गोसो होनो हायो। मीन राशि, नोंथाङा गावखौ मोनसे सोलायनाय बिफावआव मोनदांगोन। जिम ट्रेनारफोरा मोजां बाथ्राफोर मोनगोन। फालांगियारि रोंग'थिफोरा बांगोन आरो नोंथाङा गावनि केरियाराव दावगागोन। मासि आरो खामानिखौ बांहोनायनि खाबु थागोन। मोजां मोनलायनायनि थाखाय साना मोजां जागोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 22 नबेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि